खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां BodoNews चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं दाखालि बृहस्पतिबारखालि राजस्थानाव गंसे एर'प्लेनाव अर खामनानै सानै पाइलटआ जिउ गोमादों होनना इन्डियान एक्सप्रेस रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं मैया आसामनि मरिगाव जिल्लायाव बांलादेशनिफ्राय फैनाय इस्लामिक उदखारि हानजानि मोननै ग्रुपनि आनसर आल इस्लाम आरो कुवादा इन दा इन्डियान साबकन्टिनेन्ट गुसुङै AQIS नि 10 जन सोद्रोमाफोर हमनो हादों होनना दा टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोसावदों। हमजानाय सोद्रोमाफोरनि गेजेराव माद्रासा फरायसालिनि सासे फोरोंगिरिबो दंफायो आरो हमजानाय फोरोंगिरिनि मुंखौ मुफ्ती मुस्ताफा होनना रादाबनिफ्राय मिथिदों आरो बिथां फोरोंगिरिया मरिगाव जिल्लानिनो जामियाल हुदा माद्रासा होननाय गंसे फरायसालिनि फोरोंगिरिमोन होनना रादाबाव फोरमायदों। आसाम सरकारा बे माद्रासा फरायसालिखौ सिल खालामना दोनबाय होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। थामथियाव दं कमनवेल्थ गेम्सआव आसामनि मुंदांखा बक्सार गेलेगिरि मानगोनां शिवा थापा बिथाङा पाकिस्ताननि मुंदांखा बक्सार गेलेगिरि मानगोनां सुलमान बालचार बिथांखौ 5.0 पइन्टआव फेजेननो हानानै सेमि फाइनालाव हाबनो हाबाय होनना निउज 18 आसाम रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं मैया केराला गोजौ बिजिरसालिया SC एबा शेड्युल कास्ट आरो ST एबा शेड्युल ट्राइब हारिनि सुबुंफोरखौ सोरबा सुबुङा मानहानि खालामोब्ला आयेन हिसाबै दाय गोनां जासिगोन होनना फोसावदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। बाथियाव दं मैया शुक्रबारखालि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा भारत हादरनि गिबि इन्डिया इन्टारनेशनेल बुलियन एक्सचेन्जखौ गुजरातनि गान्धीनगराव थानाय गुजरात इन्टारनेशनेल फाइनान्स टेक सिटियाव बेखेवनानै होबाय होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोरमायदों। दथियाव दं HSLC आनजादाव 80% आरो बेनि बांसिन आरो HS आनजादाव 75% आरो बेनि बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनाय 2022-23 मायथाइनि STP, OBC आरो MOBC फरायसाफोरनि थाखाय डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्स प्लेनआ स्पेशेल इनसेन्टिभ टु मेरिटरियास स्टुडेन्ट स्किमनि जोहै राङारि मदद होनो फोसावदों होनना खौरां मोननाय जादों। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।